खुलुमबाय बडलेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव तामुलपुर डिग्री कलेज, तामुलपुर कलेज आरो गरेस्वर कलेजाव 1 रिंगा सम धरना हाबाफारि लायो। तामुलपुर डिग्री कलेजाव हांख्रायनाय 1 रिंगा धरना हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, सारङिया दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। धरना हाबाफारिखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बासिराम रामसियारिया बिबुंथि लाखिनानै बे हाबाफारिखौ जागायो। बे धरना लानायनि जाहोनानो जादों बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर एल सिंहनि बेरेखा। बिथांखौ बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनो हाबाफारिखौ लानाय जादों। मख'नाया मोजांदि बावैसो सिगां बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर मासिनि थाखाय एडभार्टाइजमेन्टखौ फोसावबाय। Profesor Lasaram Latusim go back. Absolute left. Absolute left. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Amar dabi mani go lagibo. Amar dabi mani go lagibo. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Professor Lasaram Latusim go back. Professor Lasaram Latusim go back. जोंनो गोदान बिजि थिसननांगौ। जोंनो गोदान बिजि नांथारगौ। Absolute left. Absolute left. We want justice. We want justice. No, we want solution. আমি সকলোৱে জ্ঞাত যে একেদিন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বিভিন্ন আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক লৈ আমাৰ বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি ভাইচ চেঞ্চেলৰ প্ৰফেসৰ লাইছৰাম লাডু সিং তেখেতৰ বিৰুদ্ধে আমি সকলো বিদ্যালয়সমূহত মহাবিদ্যালয়সমূহত আমি 1 ঘণ্টীয়া ধৰ্ণা কাৰ্যসূচী আমি লৈ আছো। যোৱাকালি বাক্সা জিলাৰ বৰমা কলেজ, মছলপুৰ কলেজ, জ্ঞানপীঠ ডিগ্ৰী কলেজ, নিকাশী এইবোৰত যোৱাকালি হৈ গ'ল। আজি তামুলপুৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা লগতে আমাৰ তামুলপুৰ ডিগ্ৰী কলেজ আৰু তামুলপুৰ কলেজত 2খন আৰু লগতে আৰু গড়েশ্বৰ কলেজতো এই 3খন কলেজত এই 1 ঘণ্টীয়া ধৰ্ণা কাৰ্যসূচী